जेब्लानो लोकसभा बिसायख'थिया खाथिसिन सौफैदों गावबा गावनि दोलोनि जादुखौ दिन्थिना भटार्स रायजो राजाफोरखौ दोलोआव लाबोना जगदान होबोबाय थानाया सोलिगासिनो दं। सिगांनि खुंथाय गोहोआव थाबोनाय हाग्रामा महिलारिया हारसिङै फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ जुजिनाया बेसेबां जाफुंसार महर मोननो हागोन बे मोनसे गिदिर बाथ्रा। थांनाय 10 बोसोर खुंथाय गोहोआव थानानैब्लाबो क'क्राझार लोकसभाखौ नबकुमार सरनियानि आवथायाव हरनांगौ गोनां जादोंमोन। नाथाय बे बाराव खुंथाय गोहोआव गैयै हाग्रामा महिलारिया हागोन ना क'क्राझार लोकसभाखौ गावनि आवथायाव लांनो? देरहाहोनो हागोना बिजाथि खाम्फा बरगयारिखौ? बे मोनसे गिदिर सोंथि। गुबुन फारसेजों एनडिएनि मदद मोननाय बिजाथि जयन्त बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिनि थाखाय बिजेपिनि गोबां दैदेनगिरिया क'क्राझाराव दावबायनाया सोलिगासिनो दं। बर' अबर'खौ फारागथि फोजोबस्रांना बिटिआर खुंथाय गोहोआव फैनाय प्रमद बर' दैदेननाय सरकारा रायजो राजाफोरनि सेराव जौगाथायनि खामानि मावनानै गावनि आवथायाव लांनो हागोना 10 बोसोर बर' अबर'खौ सिगाङाव दोनना राजखान्थि खालामना देरहासार जानाय नबकुमार सरनियानि मासिखौ सेनो? हागोन ना क'क्राझार लोकसभानि भटार्सफोरखौ दिन्दां जानानै थानाय माखासे बाथ्राफोरखौ दिल्लीयाव थांनानै बुंथिहैनो? बे समाव राजखान्थिखौ लानानै हाग्रामा महिलानि बेरेखा प्रमद बर'नि गोख्रों खुगानि रावजों सोंखारिलायनाय बिसायख'थि फोसावदिंफोराव हाग्रामा महिलारिनि थोंजों फिननाय हारसिंनो जुजिगोन लोकसभा बिसायख'थिखौ। बिपिएफ दोलोनि गासै बिजाथिफोरानो सानहर जिरायनाय गैयालासिनो हाबा मावगासिनो दं। दলৰ बहुत কর্মী বা নেতাসকলে দিন রাত কষ্ট করে আছে। बिपिएफआ लोकसभायाव जेरैखि जाया देरहानांगौनि थाखाय गासैबो हारिनि बिपिएफ हानजाया हाबा मावगासिनो दं। बिपिएफआ मोनफ्रोमबो हारिखौनो बासिया, बेनिखायनो मोनफ्रोमबो हारियानो बिपिएफ सरकारखौ मोजां मोननानै नांफिनगौ होननानै दिनैनि समाव गोबां नाजानानै हाबा मावगासिनो दं। क'क्राझार लोकसभा जेने तेने হলেও জিকাব লাগে বুলি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সকলে একেলগে কষ্ট কৰি পেলাই কাম কৰি আছে। অন্ততঃ কোনো জাতিবাদ নাই আমাৰ দলক সহযোগ কৰিবলৈ আগবাঢ়ি অহাটো। নাথযোগী হওক, শৰণীয়া হওক, গোৰ্খা হওক বা ৰাজবংশী হওক বা বেংগলী হওক বা মুছলিম হওক বা গাৰো, ৰাভা বা অসমীয়া যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে বিপিএফক লাগে বুলি আজি বিপিএফক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে আৰু বিৰাট কষ্ট কৰি আছে আমাৰ দলৰ কৰ্মীসকলে, নেতাসকলে। बिपिएफनि मावथि हानजाफोरा थाद'नाय गैयाजासे गोख्रों खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नाजागासिनो दं। बिपिएफआ देरहागोना 100% रोखा। तारमाने आमार जिकातो 100% काटा। तारमाने आमार जिकातो 100% काटा। गुबुन फारसेजों प्रमद बर'नि गोख्रों बाथ्रा दरं, उदालगुरि आरो क'क्राझाराव गोबां भट मोननानै देरहागोना रोखा। লগত যেটো দুটা সিট আছে দৰং, উদালগুৰি আৰু কোকৰাঝাৰ, এই দুটা সিটত বহুত বেছি ভোটত আমাৰ কেণ্ডিডেট, আমাৰ প্ৰাৰ্থী দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া আৰু জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া বিজয় হ'ব। हाग्रामा महिलारिया जों 100 मोनोब्ला बिसोरो 30 मोनगोन। আমি যেতিয়া 100 পাম ইহঁতে 30 পাব। আমি যেতিয়া 100 পাম ইহঁতে 30 পাব। बे समाव हाग्रामा महिलारिनि मोखांखौ नायोब्ला दखानखौ बन्द खालामगोन बायदि नुयो। এইটো ফিল্ডত দেখা পালেতো এতিয়াতো তেখেতসকলে আৰু দোকান বন্ধ কৰিবই যেন লাগে। बिथांमोना फावथिना बायदि मोनफा मोननै मेल खुंगासिनो दं। তেখেতসকলে নাটকীয়ভাৱে মিটিংবিলাক এটা দুটা কৰি আছে, কিন্তু তেখেতসকলে নাটকীয়ভাৱে মিটিংবিলাক এটা দুটা কৰি আছে, কিন্তু सिगां समाव हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथि दंमोन। बे लावथिया दा बायलांबाय। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माबा मोनसे बुंनायाव बावलाबायग्रा जाबाय। আগত যিটো বিপিএফৰ যাদুৰ লাঠি আছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া, এই লাঠিডাল ভাঙি গ'ল। তো সেইকাৰণে কেতিয়াবা তেখেতে মিডিয়াৰ আগত কথা কওঁতে কোনটো কি কয় চব পাহৰি যোৱা হৈছে। बेनिखायनो दा इउपिपिएलनि सम, जोंनि आखायाव एमएलए दं, एमसिएलए दं, अब्ला जेबो गुबुन आलादा बाथ्रायानो फैया होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। सोंथि जाखाङो, फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोना बिसायख'थि फोसावदिं खालामना सोरनि दोलोनि जादुआव मुहिनां जानानै देरहागोन 1 नं क'क्राझार एसटि लोकसभा बियाबखौ?
बेखौ समावसो मिथिसिगोन। बे समाव मोननै बेरेखा दोलोनि जुजिलायनायखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुअलिटी, पेडियाट्रिक्स, पैथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবার স্থাপিত হৈছে এটা নার্সিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নার্সিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থোপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল সাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল সাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, সোনোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।